फाइटिं जादोंलै नैबाव फाइटिं दाबो जेना ओइ हा दाबो जेनलाया फाइटिं लागाव बरिया होलाय जाय देरहायो बेनो दावदै दैसे मिथिबाय दा मोनायाव दावदै दैसे दे लागाव आथिङाव देबोर नांजोबबाय मासे बाबबा आथिङाव देबोर नांबाय नै मासेहा गुफुरा साफा देबोर नांजोबबाय लागाव आयौ बोरै जाखोब्रा जाला मेंनाया बिगुरफ्रा हाब्रुआव लागाव एबारसो दैयाव जासिगोन खेलाया दैनि खेला एबाराव लागाव एथाफोर हाब्रुआवसो एबारना गैला मेलेखौ जाजोब्बाय गैला लागाव आयौ मेंनाया जाला नङासै थैसिगोनलै नोंसोरजों सयथिबो जाला मेंनाया गेल खालामजोब्बाय नै आसोलफ्रा दोखो हालेवनाय बायदि माइआनो गायजाबावसिगोनदां फाइटिं लागायबाय आसुरानि हाखराव ओइ दुब्लियावसोमोन दहाय हाखर गोजौआव सोखो हनै आयौ गोजौआव सोखो हनै जाबावो बे नुला बे था एबाराव जेनबाय गोसोमा जेनबाय नोंहा माखासे दा नैबे देरहाबाय फार्स्ट प्राइज दावदैखौ मोनजासिगोन नों आसोल दा